তিনি 24 তারিখ 7 মাস 2023 গাবর্দি বাজার মাদক কাইসা ফুটবল ফাইনাল খেলা মুথং জাখা অরফাই মানজাখা এমডিসি সার পূর্ণচন্দ্র তাই বিনি তাংসংপাল তাই স্রাবসা পরে হিংকাंकेनो খেলা সিংগির জাকসিনাই তিনি খেলা থাংনাই রক গাবর্দি মাংস টিম বাই বাহামনি টিম যে পাইনাই রকনো 25,000 কে রজাকনাই যে পায়ে রকনো 15,000 কে রজাকনাই তিনি বড় প্রথমখা 6,000 नि साइफानो गोबां सामुं हुमुं याखरै जतन नायनो नोंनि फाइलायजाक दै स्राबजा परे हेंकेनो खेला चेंगसेर जाकसिनाय बेलाय नायथा तकनाय तंथ तकनाय खामबा याकोबाय बर रकबां म प्रथम लाजाक तिनि बसा बतै तिले ति किसा परे हेंकेनो खेला चेंगेर जाकसिनाय तिनि आरो ककना राखनाय सार मानव देब्रमा बतम साका खनाय दि क्रिकेट थांबाय टेनिस बाय बियाबा टेनिस बाय क्रिकेटिं या बाहायके क्रिकेट नेशनल लेवल इंटरनेशनल थांमान आबा खायना बागै नेक्स्ट इयर निसिमै सिजन नखाके क्रिकेट टूर्नामेंट दिस बायजानाय आबगन दिनाव दगावो दिउस बेट जे बल थमानि दिउस बल आबो बाय बेट थनाय पेड हेलमेट जत नांमानै मानै दिनै बांनाय दिनाव दगावो तुबाय फैजा नेक्स्ट सिजन फायगागो दगावो दिउस बाय टूर्नामेंट नाय नन रेडी दंमादि कर्मद्रे सुमजाक रक गाबर्दी मांस टीम नेंगि थांनाय जे कसाक सुमजाक रक बाहामनि टीम नेंगि थांनाय सार पूर्णचंद्र ताई बिनि तांसंपाल हेन्डशेक रबायमानि परेवो तै स्राबसा परे हेंके खेला चेंगसेर जाकसिनाय चेंगसनानसि सेकां बरकनो फुटबल किक खलायरेनाय अबरक हेंके गाबर्दी टीम नेंगि थांनाय बरकनो जों खरकसे मुखां बतेसे गानाके नायलेनो अबरक हेंके गाबर्दी मांस टीम नेंगि थांनाय र बेलाय खेला नायथा तकनाय तिनि फाइनल खेलाबा अ खरकता हेंके रेफारी र कसाक टीम नेंगि हेंके बाहामनि टीम नेंगि बरक थांनाय बखनाय कसाक रजाक र बखा थनै फैलायजाक दाबोखे किक रिरखा गाबर्दी मांस टीम बाय बाहामनि टीम काहामकेनो बाताय लायखा बातायमानि बिसिङाव बरक समान नंलायखा केनके पाइलायलिया बनि बागै पेनाल्टी ओ बरकनो तलांजाखा पेनाल्टी बहायनो जनो 6टा बोखा बनि परे बकबंमा बुलायखा हाइफानो बरक समान ड्रप मानि बागै लास्ट जनो बल काइसा बुरुमानि परे हंके गाबर्दी सं बुखा गाबर्दी सं बुमानि बरक सितकै मालिया बाहामनि सं बुखा बाहामनि बुमानि परे हेंके गलमनि परे बाहामनि संनो पाइखा ताबो बरकनो जतनसे तंथकजाक बरक खेला थांलायमोन बातलायमोन नरकनो द आसे कलक गान हनै बनरक फुलिया बरक ताबो तंथलायमोन बाहामनि सं तंथलायमोन नरक नायसिदि गोजोन हामबाय তিনি 24 तारिख 7 मास 2023 फुटबल फाइनल तिनी मैच चलिखा एंके बाहामनि टीम बाय गाबर्दी मांस टीम तिनी फाइनल चलिखा सब पाइके सागरति बाहामनि पाइखा ना एके नरम के बाहामनि टीम नेंगि थंनायना जों बाहामनि जोंनि सपोर्ट के नरम टीम के सिनि टीम बाहामनि नि गोबां दाय किलानि दङ 4-5 जना जों बाहामनि नि 6 जना दङ टोटाल 11 जना बाहामनि नि लोकल टीम नगिनि घर बसुथुं 6 जना थंगो हायर के कर खुजि तुखा 8 जना दङ टोटाल 8 जना फाइमानि ताय 3 जना थंगलिया बरक खर बसुक थंगा हायर हंगा 5 जना थंगा कयटा गोल दुई मेसन खा जों ताबो गगा गोल गगा त प्लान तिसेल एक गोल बाय बरक बाय जों गप्लायिं खाता अच्छा बरक द चेन खा गाबर्दी सं द के नर द पाइखा के बमा हाय रक्ताम क कसा नाम सं बाहाय रक्ताम सानाम सं फाइनाय रग त तायबो अमा हानचे तायबो गप्लायिं नाय तायबो जों गप्लायिं नाय साइ तकनाय बाहामनि पारा जों बाहामनि पारा नों जों साइ तकनाय तायबो काम गा थंना बागै आर बयनोबो सालामो जों काम गा थंनाय फुनुका तायबो सानाय हेता नर बुं के सागदा आन बुं खा राकेश देवर माना राकेश बाहामनि पारानि जे कैप्टन कैप्टन अच्छा तिनी खेलाव जगाव चलि माने तामनि रां दा माननाय नेखे ताम माननाय बिसोर 25,000 गप्लाय र 25,000 आर पायर 15 रक मिखनाव हामबाय एंके बेलाकिन हामबाय बरक जेता तंथग मसालाय माने नरकनो फुनुगै तंगनो फायदि